हेलो एवरीवन आं आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बराय हरनाय थालायबाय लोगोफोर जोङो नै दा लोगोफोरजोंहाय दैमायाव दुगैनो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर इन्ट्र'खौबो आं नैबे लामायावसो लानाय जालायबाय लोगोफोर थ' लोगोफोर नै जोङो दा दुगैनो थांगासिनो दं आरोना दैमा मोनबाय बे भिडिअखौथ' सिगांबो नुखादों बेयाव मोनसे ब्लग लाबोखांबायमोन आङो लोगोफोर बेयावनो दा दुगैनो फैदों आरोना लोगोफोर स' बिदिबा जोंनि दुगैनायखौ नायलांबाय थादो ना मा होनो आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना हो आंनि चेनेला ओइ मा नाममोन मा नाम मोनथाय बिनि चेनेला आरोना लोगोफोर मा ब्लग नालि ब्लग मा नाम मोनथाय ब्लग आंनिया मा नाम मोनथाय मा नाम मोनथाय ब्लग माने मा नाम मोनसे आरोना दा जायखिजाया जों दुगैनो थांगासिनो लाइक खालामो शेयार खालामो गासिखौबो एकदम गावसिलाजोबना आरोना र' सासे मानसिखौ सोंनि आं माबा मोनसे दे बुंदो दे बुंदो दे जेनेबा मा बुंनो जेनेबा जों दा मायाव थांगासिनो दं बेखौ सों जों दा बै नुहुरनाय खालबाराव थांनांगासिनो ओमफ्राय मानो थांनायाव दा दफ्ला सिथ्लाफोर साफा दों नै इयाव एसे नायना फैनो जोङो दा ओमफ्राय आरो जोङो मा लादो आखायाव जों दा बेयाव दुगैनो थांनायदों दा दफ्ला सिथ्लायाव इन्जय खालामनो थांनायदों आदसा जों दा दुगैनो थांदों आरोना गासिबो थ' बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो आंनि भिडिअखौहाय माबायदि नुयो ओमफ्राय दुगैगोन आरोना जोङो ओमफ्राय बिराद गुसुथारसो जाबाय आरोना बोथोरा एकदम नै गुसुथार जाबाय लाइक शेयार साबसक्राइब खालामनानै होनो खिथादो आरोना लोगोफोर आंनि चेनेलखौहाय बिथांमोननि लोगोफोर सोर दङ सोरबाफोर नायसनदोंब्ला बिथांमोनखौ नुजोबगोन आरोना दुगैसिगोन आरोना लान्थि जाजोब्बाय नै एकदम दुगैखानोसै आरोना एकदम लाइटफोरखौ दुगैगोन मोनाबिलिनि 4:00 जाबाय आरोना होमबा दुगैगोन दैया हेन्डसामथार लोगोफोर हेन्डसामथार लोगोफोर सेंग्राफ्रा दैखौ नायनो हागोन दै दुगैखौ देखायना हो केमेरामेन फकास केमेरा Berapa bulan nanti na? Hey, mai di blog dah. Oh iya, mai megong ya. Itu saya kan nama. Karo megong nih logo pergi ke Zafir ke? Bayi nih jenat dugi bayar nih. Upay gaya, lah mabasa oke sahabat mabasa mana oke sahabatnya itu dia guys mana, nailai, wow, oke sahabat logoper, dong lagi nih, apa, internet next nelak, sahabat gue dong internet next nelak, jadi sesuai logoper, kalau logoper, saya itu gue pilih nggak ada. ये देखो गाइस लोगोफोर नाय नै ya Zona Kapani guys dugaidong dayo Fai pwilaibai fai दुगैनो गोजांदों ना गोजाङाखैब्रा मानसियाला होगासिनो आसोलानो नाय जै गोजांना गोजाङा फाग्ला नै जोंना आलुआ होदों ओइया सासे दङ गोजांना जालानो गानस्लायबाय गोजांना जालांथ' So guys, नै दा जों दुगैखांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय
ओइनो फंबाय लोगोफ्रा माने जि सुगासिनो दं आरोना नैखिजाय जि सुगासिनो दङ ओमफ्राय दसे नेबाय दुगैखांबाय आंना जि सुनो गोनां गैया आरोना लोगोफोर ओमफ्राय नै जायगाया जोङो दा दैमायाव दंमोन आरोना ओमफ्राय ओरैजाय दैसायाव दंमोन स' लोगोफोर आंनि चेनेलावहाय सोरबाफोर गोदानै नायदोंब्ला लाइक एन्ड शेयार साबस्क्राइब खालामनानै गालांलायदो ना मा होनो लोगोफोर स' लोगोफोर जों नै दा दुगैखांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जों दा केम्पआव थांसै आंनि दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआवहाय थाबैनो लोगो मोनफिनगोन बिदिब्ला बाय बाय